जतन हामबाय बे खाक्रा मायाफोराव जों आइपेड नोंगै बे कक साख्लायोमोन जों जत साइमानो जों मियाफ्राव जों 23 तारिख जून 2021 जों खरागुरि लिडार आइपेड नि चिरिप्रेम कुमारियाम एमएलए दोनों त्रिपुरा एमएलए मंगल बर्मा एजेस ते आं जों मिया फाइखा दिल्लीआव जों थिक साराव 7:30 PM जों अपॉइंटमेंट मानखा जोंनि बरमगना प्रेसिडेंट भारतीय जनता पार्टी जेपी नाडा जों मालायखा बनि अफिसाव जों प्राय 45 मिनिट हाइकआव सालायखा अ सालायनाय बिसिङाव जों बारनो जों रिसाल याफाखा ताई जों मेमोरेंडम बे खायसे बरथि याफाखा बनि परेव जों बाय डिटेल कक सालायखा जों एक नम्बर पहले स्टेंखा जों साखाथिन आई पार्टी आई 2009 होते जों लगातार आंदोलन खाई दंगो मुभमेंट खाई दंगो पीसफुली डेमोक्रेटिकली बेस्ड ऑन जोंनि दाबि जों साखा एडीसी एरियानो जों स्टेटहुड खालायनाय त्रिपुरानि खालायनाय अबथि जों बबाय कक सालायखा बाफोर सावो अपने दाबि you can go ahead your demand till you achieve your goal जों कोनो बाधा खाया अपने दाबि न खायथामोन बहुत कक साखा जों ते गोबां इसुनो तयै जों कक सालायखा जों साखा थांनाय 2018 आव जों हाई लेवल कमिटी खालामनानै under the Home Ministry of India अपने रिपोर्ट जों मानियाखौ और जों साखा ताई जों स्पेशल कोनो साखा जोंनि स्पेशल पैकेज निबाय भाइनो जों बरनो साजा स्पेशल पैकेज प्राय 8,000 कोटी टाका जों अब जोंनि स्टेट गवर्नमेंट काउंसिल ऑफ मिनिस्टर एप्रुव खायदो जा आबो गक्ति साखा तेबो जों साखा 125 अमेंडमेंट बिल आ बिल न बाहायनो जों जाहाथे पास खायनाबो जों साखा अब ताव पेंडिंग दङ अब लोकसभा ते राज्यसभागो अब अलरेडी रिपोर्ट सबमिट खायजाखा 125 अमेंडमेंट बिल एडिशनल तयै ते टीटीसी अब जों साखा ते गोबां माबोरै जों कक सालायखा अब रिपोर्ट जों नायगो प्लास आमनो इमिडिएटली इमप्लिमेंट खायना बागै ते जों साखा जागा स्पेशल ड्राइव जोंनि एसटीएससी नि बागै गोबां बैकलॉग पोस्ट दङ वेकेंट पोस्ट दङ अब न स्पेशल ड्राइव खायै अब चाकरिनि बागै जों बर कयखा तापर बसाव जोंनि त्रिपुरानि बरमगना मुख्यमंत्री लबदेर बाय सालायनाय आ इसुनो तयै निबो साखा तेबो जों साखा जोंनि त्रिपुराव ताव रिहेबिलिटेशन चलाय दङ जोंनि बुरुरियानो तयै आ बुरुनि सेटलमेंट तयै जों सालायखा अब जों डाइरेक्ट बोलो साखा जे जों खोनाखा अब तेसा जों गाहाम खायमा खायने जों खोनाखा जे अब जोंनि लकडाउन बागै रां 1.5 लाख जागो अब बेलाय कम अब तेसुन साखा ते बोरो माबारिनाय ते सिस्टेमेटिक एजेंसी नु याफारै तेसे गाहाम खाय रां गोबां खायै बोरो लकडाउन बागै अब बकक साखा इनका बसाबो अंडर होम मिनिस्ट्री अब जोंनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट या अब होम मिनिस्ट्री बाय कंट्रोल खायजाबो बो मिछानो आवनो सानै बसाव अब तिमा बेलाय गाहाम टेलिभिजन सागाब्रनो चिनि बीजेपी आईपीपी एलियंस तावसो 3 बोसोर लायथाबो आ 3 बोसोराव चिनि बिसियो as a close coordination उंगिया अब ते गाहाम खायने for the smooth running of the government but IPP BJP high level होते grassroots level पे तो coordination committee खाना मगे जों मन सागा बो साबो बो very soon दायित्व नो बो त्रिपुरा फायने त्रिपुरा फाय आबरनो बो सल्व पेने बो साबो जों साइमनो चिनि जों खराबुरै जों लिडार आइपीपी नि अबाय जों जरा माया जों बले जरा काहमाखा जों साइमनो अबाय चिनि दुखु कसरि को चिनि बिरमान को जों बले साइमा खनारखा आव जों बले कुचिनखा बो गाहाम प्ले बो खनाखा बो खायनो साव बो खायनो I also belong to hill people but हिमाचल प्रदेश नि बराव खायनो बो साव बो बले खनो चिनबां खादांजा ते जों बे कक सामानि ते जों सागा चिनि स्क्रिप्ट नि जों सालायखा very important जों सागा ए चिलुलो चिनि कक गरबनो मारिनाय तेगो प्रमाण स्क्रिप्ट बाय जे चिनि कक गरबनो चारो मथायनि आबो कक सालायखा
मटामटी जों दिनै जे नांमानि जों बर' कक साखा ब गाहाम खोनाका 45 मिनिट बजों समय दिखा जों माहायजरा बेलाय नाया ब बेलाय बिजि आबाद बागै आं खागाव दिनै पार्टी आइपिनि बागै ते प्राय दिनै जत्त तिब्रसानि बागै बेलाय गाहामावनाय बहाय नेशनल प्रेसिडेंट बीजेपी नि ब बेलाय पावरफुल ब दिनै ककनो गाहाम खोनाका ब दिनै ककनो तै ब हाई लेवल बरनि कक सालायनाय ब होम मिनिस्टार प्राइम मिनिस्टार सालायनाय आ कक साखा बोरैबा आं खागाव दिनै जे त्रिपुरा दिल्ली फैनानै दिनै दिल्ली कैम्पेन दिल्ली मिशन आं खागाव बेलाय सक्सेसफुल दिनै मा खागाव तै बनोजों साखा जे जोंना होम मिनिस्टार मालायनाय बागै नों ब ट्राइ खैतो बताव आं खागाव 100% होपफुल दं दिनै आसा दङ जों तै अर 2 दिन तंनाय खौ दिल्लीआव दिनै खोनानो जों दिनै होम मिनिस्टार अमित शाह जी बाय जों मालायनानै जे प्लान दं तै बिबो नमो दिरबायसन नमरान सामित खायनाय ट्राइबल वेलफेयार मिनिस्टार फरेस्ट मिनिस्टार तै अर्बान डेभलपमेन्ट मिनिस्टार बायसन थांबाय मालायनाय जों अलरेडि माबानो सुजाक तै बेराय गासा काहामखौ आं दिनै मालायनाय दिनै अर्बान डेभलपमेन्ट मिनिस्टार बनो जों और दिल्लीआव कैसा जागारिनो बागै आं मानो कहनाय आगेबो सालाक दङ जों दिल्लीआव दिनै स्टुडेन्ट बागै दिनै तिब्रासानि बागै बयस एन्ड गार्ल हस्टेल फैनाय आं चेष्टा खै दङ अब तै और दिल्लीनि अर्बान डेभलपमेन्ट मिनिस्टार बाय आं मालायनाय मालायबोनो जों जागा साननाय जुदि जों दिल्लीआव जों जागा मा थांखै दिनै तिब्रासानि बागै बयस एन्ड गार्ल हस्टेल टेरेस हाउस तिब्रासानि बागै जों थांना बागै चेष्टा खै दङ हामबाय